Kuila no sini bayal barini apus ni pulis rok saja, kayak berenang pulis saja ini nang ini langa saka, langa kayak ane bung gue kayak soro dicile, kayak langa gitu kan, asuka angasung na jaga rika, awon pure kayak berokana saka, nong ini muje efek gimana kagos saya, kayak sini kurang sabotong, minta aja senyareng. Nunggu senyareng, kayak kombes tang siman udah saka, anggo senyar, saya cerita senyar atau kan kayak kalau dia, dia yang antar ke teman muka, sih ini, dia baru kaca ofis itu dia, orang naik sih, jika sengaja kan naik mana hingga, mana jadi di bajal baris output tanggai jadi efek gimana, di komono apa, ordinary sini kopi tunggu, sini har sukan tuh nih, kayak moni mot जों मो बनासिदि बो कोरिया कोइनो बोतो एफआईआर नि बो एक्सेप्टेड खाइगाबो एक्सेप्टेड खाइबा तिनि बो बरक तिनि तांगि तिनि एप्लिकेशन चेंज खाइदि नंनि मसाया आहाय जाया नि बरक आना फाइसा फायो का जाय होक आं कमबेस दारा कतनि बसलानो सिरिका सिमानि तुयै अनेक किसु माने मोबाइल आबो सिमानि कुनु जागा फनो कुनु मिल गरै आं मो किसे मिसे सिबो आंगो माध्यमिक जरा परीक्षा आंगो सिमा बाय आं आंनि चसमा कायसा किसा हर हंखाय आं नुगिया आं नाहागा आं साका हंखाय सा मत मिलिया बोले हे नंग ओंमाया मतिखाय ओंमाया हेने अर साबो म नरक सय मारिनाय सो बिका सय तरिनाय आं साका तइसा सेम टु सेम हंखाय आं सयरिनाय बिका आरो नायखा अरबो पाँचटा आइटेम पाल्टखा पुइला सीमा हेका त अलरेडी अ जागानि माने कुनु फानसि गरै अर आईपीएफ तिबो गरै कुनु फानसि गरै अर सुदु दुष्कारित जसपलो तान फाइगा ताइ आनो दुष्कारित तान का हेनै सय खैनि हेनि सिमि सिनि बायलबारिनि आउटपोस्टनि तिनि जे फाइनाय इनचार्ज अर फाइनाय बसाव गां सय खैलिया इका लास्ट म हाइ सेम टु सेम सिनाय नायखा म हाइ सेम टु सेम सिनाय फर बर पाँचटा आइखर पाल्टखा आवन बगे आं सय खैलिया बिकाय नायदि बरक निदिनो बरक अनेक किसु सिका तीनटा सिका दुइटा सिमेन बिसिन बरक निदिनो चिज खालाम थाका बरक हंगा बनि बायलबारि आउटपोस्टनि अफिस कपि सुइतुमानि बरक नायनायनि बिकाय ते कायसे हंगाय अर तंतुनो गोबां बरक फुन खैयो हंगा बफुंनि आसागो बिकाय लास्ट हंगाय ब तयसा फुन खैयो ब लाउट दङ आनि अर आनि मुनाय सं दङ आनि सराय रक दङ आनि दारा दङ खनाय दङ जुदि सयरिया हंगाय बाजारा पनि खाम दङ बरवाय मालाय फैदि हिनि साव बिखायनो आं सयरियानि बायद किसा ओंखा ओमफ्राय तो फानो आं सयरिलिया पाँचटा चारटा आइखर पाल्टक जाखनो आं सय थैलिया किन्तु किसा आं माने किरिमा किरिखा हंगाय आं म हाय हंगाय आं एमने बहुत किरि दङ संतिना हानायाव चिनि जुमे कामिबो जों दिनिमिया जे चिनि ताकोक जेस पल बरमा बनो जे आईपीएफ तिनि बरो फै तान फैयाबो अबनति तिनि साले एफेक्ट खालायले माने जतनो एफेक्ट खालाम रिसिभ खालाय आफु एक्सेप्ट खालायजा अबन यागलो तिनि बायजोबर आउटपुट नि हते हायै चिनि ताकोक सनबो आसमसा सानजो फायै पुलिस बरो मिजिनो थानन हते एफेक्ट सितबो सुइतो बय अजा नायखा अबय कुनु मिलिया जस बरक बंगि छति सुइतोय सिनि अक ताको अकरम फाय साबायया नं एफएस जाया अमहागे सुइना नय नै अ पुलिस फाय साबायै बरनो जुरजुरखै अब खाय नायखा सिग्नेचर इन नायखा आं साल नायदि एफआर खेमा तो जरन चावो ठीक आसे आं फाय कक सालायनाय नै हायमान सिगनो अ पुलिस संखरता बंगि छतिं जेंगै को म एफआर लेटार बर जे सिमानि जे एफआर अमन सिमानि चायांगै फिजिक खालाम थामैया इगा आमाबो सारनायो फरसा पुलिसनि बाहायके अमाय खायमान ताइ तेसा बबनो अमायके सावजे बरक अर गोबां पारन जत लुगुरे एविडेंस नंगो तुमु जदि एफआर ब साइन दिया हंगाय जे बर सिमा मते ब जालाव साइन हंगाय बरि फांतला फाइजार बरक दङ आरो मालाय फाइदरनि बनो हुम किरु दङ खायसा पुलिस बाहायके बमतिके साइमान खायसा एरिया आमसायो शान्ति शृंखला खालाय बनायकल तंनाय बरक अमा बेलेन चाया अमा बाहाय सेलेंमा सिसा तुमु जदि अमा खालायनो बर कन्टिन्यू खालाय दङ हंगाय जों
बर मुङै जों केस होननानै जों बायदों थानाय आन बगै जों देशा हायना हाय साफिनाय अमाय खालायनो स्टप खालायदि जोंनि बर' शान्ति शृंखला आमचे दंना नांनाय हायन जों टर्चर खालायजों दं आईपीएफ तरय आईपीएफ रबे टर्चर खालायजों लगे लगे जों देशा पुलिस एडमिनिस्ट्रेटिव अमा हायराबो जों खालायजो दं जाय सिन लोकर बागे आम जाय जों गाहाम करनो दंनाय आन बगे अमा हाय टर्चर खालायमाने स्टप खालायनांगौ